बिहामजो बिखुनजो एकदम मिलायथारदों सालाफ्रा दाहालागै इसां बिन्दास बेरायबाय थानो मोनसिगौमोन बेंगलर मेघालय माबा माबि नै फान्थाया साननैसो उनाव बेरायनोसैसो ओमफ्राय जेबो फाजा फुजा गैला नैयाव दं फाजा नैयाव दं हाबाब आं दाखालि कलकातानिफ्राय फान्थाव लाबोनाया बोरो फाजा एवबानो जायो बेखौ हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो इसोर एनियाव नांदोंदां थांहरगोन दा थांहरनाय मिलायबोला हान्थु गावलांनि माजों जागोन इखो मा मैगंजों जेडिएक्स मोना होफैनाय माबा खमा बिबारनो खमा बिबारजों दिनै जानोसै लकेल दाउ है आं थांसै नोंथ' जाखादां माथो ओहो आं जाया जानो हादो मोनामसुयोसो हारा हाराखौल' गोनांनो आयु हारा हाराखौ मोनजागोन नोङो केमेरामेनखौनो इदिसो होनबावबाय नों जाखायाबा नोङो बेदरखौनो मा जाया है थांसां नायहर नायदो आंहा ना बुंबावसो नोंनि नङा माथो आफानिसो खमा बिबारा मा नांगौ नोंलाय खमा बिबारखौलाय खमा बिबार नै खमा बिबार सोर सिख्लानो हैनो नागिरदों नोंलाय खमा बिबारखौलाय खांजोबलायलायबाय जोंहा दासो एडभान्स मोनजाबाय बारा भिडिअ खालामनाङालै आंखो आं मेकआप लायाखै जेबो फुनाखै आं दासो दुगैनानै जाथारि भिडिअ लायनि जि रायगासिनो दिनै ना जाना ओंख्रिया खम गोथाव जासिगोन अनला अनलाजों खमा बिबार ओइनि दाउ सावदों खमा बिबार आरो नै बाहाय एवनोसै दिनै ना जा गोथाव जाखागोन आरो ना खमा बिबारजों अनलाजों लकेल दाउजों नोंलाय हारा हाराखौसो आङो जायादां माथो नोंलाय है नोंनो बे दाउ खिथुखौल'सो होगोन दा नोंनो नैबे आसुगुरा इयो बेखौल'सो होगोन नोंनो नैबे खुगा बिजौआ बेखौल'सो होगोन आसुगुरखौनो ओंखामाव फबनानै होलायलायथारदो आरो ओं दोनगोन अबा लेग पिस बिदिनो जागोन दिनै दोनखागोन नै ओइ खारलांबाय नालाय हनै बिमाखौ बिहामजो मोनबा सिं सागागोन होननायाबा मा गयदानि साबाय थाखो दाबा होनलायलायोबा थगायनानै बिहामजो मोनबोबा सानबाय आं माबा गासिबो दाबोथ' अरजाला बुंबाबो साखालाङो आंनाव मोनगौबायथ' आंहा र' दाबो मिलायबावगा थांबाय ओमफ्राय ए बे दाबोराव बेदर फोनाङा दांहाय मानो साबाय थानांगौ जागोन बेदर फोनांगोन जायो इनि खनसे ओंखाम फुदुंनायना मानानै खामथाबलायनाया आंनो थ' आरो मानसिबाबो हायासै ओंखाम फुदुंनानै खामथाबनो ओंखाम गोजां फुदुंनानै मोजां खामथाबजोबखायो आङो मा होनदों सिख्ला फिसा नांगोनदांलै सिख्लाया दंसोगारो बिरादनो So guys, दायो नै मोनबाय चिकेन लेग पिस
No, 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 no. Ini jangan tahu. Kalau mau kesini. Gue thằng thì mình có bay không rồi. Naik apa? Dosta kan sekedar naik dengan sedang chicken leg piece. Nih leg piece tuh bau nih. Leg piece. Be jokar nih horla. Be songkri nih kan pakai. Hai jokar nih bukan hor tan siang nih. Deh begitu tuh, be muni begitu tuh. Railin jalan lang. Guys man, finally जोंना खमा बिबारजों दाउ बेदर अनला मोनखांबाय ओमफ्राय जोंना माबागासिनो आरो मा होनगोन बेखौ हायगासिनो दङ नै लागाव बेदराबो थार जोंहा नै आलासिबो फैदों नालाय दिनै लोगोफोर आलासियाबो नुफेरैसो बे सोरनि नाया आगा दे जानो लुगैथारबाय आं हाथारला बिहामजो मोनबा सिं सागागोन होननाया दिनै गाबख्रावबाथाय कारेन्ट सर्ट होबाय मोजां एकदम बिहामजो मोनबाथाय एकदम माने सिनसु साला होनना बुंनाया बारासिन सागासिनो साला एकदम हामफे संनायखौ जानानै बिहामजो बिखुनजो एकदम मिलायथारदों साराफ्रा दाहालागै इसां बिन्दास बेरायबाय थानो मोनसिगौमोन बेंगलर मेघालय माबा माबि फान्थाया साननैसो उनाव बेरायनोसैसो जानुवारि बायबाथाय आंहा दाहालागै दिल्ली मुम्बाइ बहासो मोनहैसिगौमोन खामायहैनो नुदों डाइरेक्टफ्राथ' मा होनबावगोन जानो लुबैथारबायलै गोख्रै मा नागिरबाय थागोनलाय हा wah बिबोनां फैनायखाय फुजिलायथारदोंमोनलाय सावनानै जल्दि दे बाब्रा फुदो बिमा जाथारनोसै आं बिमानि संनायखौ आखिथिं सारना हरायले बिमानियाबो मोनसेल' ओंख्रि संबाय बोरो ओमफ्राय जेबो फाजा फुजा गैला नैयाव दं फाजा हाबाब आं दाखालि कलकातानिफ्राय फान्थाव लाबोनाया बोरो फाजा एवबानो जायो बेखौ नै लोगोफोर अनला दाउ ओमफ्राय खमा बिबार सोर होफैनाय बेखौ मिथिबाय बाजै दिबिका दरले ओमफ्राय पार्टि वान्डार दायो जानोसै आङो बेखौ र' टेस्टिं खालामनाय आं मादै लोखि बिदिनो गोथाव मोनजाबाय थादों सामफ्रामबो ओम प्रभु वाव आरो रुमा गोजौआव दंलै आंना इन्जार टेस्ट संनो रोंबाथ' बुंनो हाफैया बिखुनजोबो दांदेरनायसो हामफेल सङाखै सलिड बोरो दाउ बिखायाव थांखो आंना दाउ बिखाया मिथिया आं नुवासैनो ओरैबायदि सलिड जायो लोगोफोर गोलैयाखैदां नोंनाव दा आं जानला मानला जाहैदों मोदोमखौ नायनानै मालायबा सोरखौ गावनो दे मैदेर फैबा मैदेर फैसिगोनसो जायो बायबानो मोननायालाय फैसा दंब्लाबो ओरै मारै खेला खामानो प्लास्टिक सावदो जों सहैनांगोन बियो नैबे खारै थानायजों खारै नांबानो बेलाय जोंखागोन दा लाइटारा जोबसिगोनलै गेजेराव सावहरना डाइरेक्ट
गेजेराव सावहरबानो जायो कस होननाय होसिगोन खारायालाय खामखागोन दा आयौ होजोब्बाय आखायाव जोङासिनो माथो हनै नोंना आइडिया मोना दा मोनलायगोन दा मिथिखायो आं ट्रिप नांबायमोन ना आखायानो खामबायमोन खेला आगैमोन चक्लेट बमाजों दा गेलेदो आगैमोन आं नै चक्लेट बमाखौ माने जों गामियाव मोसाफैदो नालाय ओंखायनो सावनोसै आं आगैमोन चक्लेट बमाजों दा गेले आगैमोन आयौ लागाव